जुलि। मादै फैफेरा फैफेरा जोंनि न'खराव। र' मादै जिरायथ' आं साहा फुदुंहैनि। नाङा मा फैफेराबाखि फैनाङा। जुलि, आं नोंनाव मोनसे खोथासो सोंनो फैदों, नोंखि फिननाय होगोन? मादै गोसोनि अनगायै जोंबायदि गोरिबा मा होनो हानो? आं हमनो हायासै मादै, नों मा सोंगोन? नों रिन्दाखौ दिनैनिफ्राय बावलांनांगौ, बावलांनांगोन। रिन्दाव होननाय नोंनि गोसोआव फेल्लोबसेबो थानो मोननाय नङा। नोंनि गोसोआव रिन्दावनि सावगारिखौ नों दिनैनिफ्राय हुखोमोरनानै गारनांगोन। आं रिन्दाखौ बावनो हानाय नङा मादै, जायजों आं उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोदों, बे मोजां मोनलायनायखौ नों सुनामिनि महर लानानै बुस्रां दासान मादै, बुस्रां दासान। बिदिबा नों आंनो मानो खोथा होआ? नोंनि खोथाया फेरलेबसेबो बेसेन गैया नामा? फिननाय हो। जुदि आं बोरैखौ बुङोबा जोंनि मोजां मोनलायनायखौ मानो बोस्रांनो नागिरदों? मानो आंनि गोरबोनिफ्राय रिन्दावखौ सेनानै लांनो नागिरदों? मानो जोंनि मोजां मोनलायनायनि मन्दिरखौ सिफायनो नागिरदों? जवाब हो माबार, जवाब हो। नों सासे नेहाथ रिक्सावलानि फिसाया माब्लाबाबो आंनि बिहामजो जानो हाया, बेखौ मिथिखा।